खोला कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ दिनै मेहेरगोनां हाबाफारिजों दाफुंनाय जाबाय। बक' आन्चलिक बर' जातीय परिषदनि दैदेननायाव खोला कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ दिनै मेहेरगोनां हाबाफारिजों दाफुंनानै लानाय जाबाय। कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो गोदान आफादगिरि महरै बिबान मोनो बिष्णु बसुमतारी आरो गाहाय नेतारि महरै शंकर बर'आ मख'नो गोनांदि हाबाफारियावनो बाथौ धोरोमजों सोमोन्दो थानाय ओनसोलनि गोबां सानसुमैफोराबो बाहागो लादों। बेबायदिनो इयुनाव खौसेयै बाथौ धोरोमखौ जौगाहोलांनो थाखाय हाबा मावलांनो गोख्रों थांखि लायो। खुलुमबाय। बक' आन्चलिक बर' जातीय परिषदनि दैदेननायाव दिनै खोला कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम दाफुंनो हादों। मानो होनब्ला बे ओनसोलाव दुलाराय बाथौ गौथुमनि डिस्ट्रिक्ट कमिटि गैयामोन आरो बेयो दिनै बर' जातीय परिषदनि दैदेनगिरि बिथांमोननि हांख्रायनाय लेखा दिनैनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंनो हादों आरो बे ओनसोलाव दिनै बेनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ जौगालांहोनो गोसारलांहोनो बिथांमोना बै बक' ओनसोलाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनखौ मोनसे खौसेथि आरो इउनिटियाव लाबोनो थाखाय धोरोमनि गेजेरजों आरो बेनिखायनो बे डिस्ट्रिक्ट कमिटि दाफुंदों आरो गोदानै दिनै बे डिस्ट्रिक्ट कमिटिनि बिबानगिरि हिसाबै आफादगिरि बिष्णु बसुमतारी आरो नेहाथारि शंकर बर' बिथांमोनखौ बिबान होनानै दिनैनिफ्राय बिथांमोना दुलाराय बाथौ गौथुम डिस्ट्रिक्ट कमिटिनि जिखिनि धोरोमनि सायाव खामानि मावनांगौ दङ बिथांमोना दिनैनिफ्राय खामानि मावगोन आरो बे ओनसोलाव जिखिनि बाथौ धोरोमनि मावनांगौ आरो बे ओनसोलथिं जेरैबायदिहाय गोसारनांगौ बे गोसारनायनि थाखाय खामानि मावनो हायाखैमोन आरो बेनिखायनो बे जिल्ला कमिटिखौ दाफुंनाय जादों आरो बिथांमोना मोनसे गोग्गो आफाद दानानै लानो हाबाय आरो बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों बेवहाय बाहागो लाफैदों। दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो लोगो नेहाथारि बिथांमोना आरो बेनि थाखाय जोङो दिनैनि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै इयुन समाव बेबायदिनो खामानि मावलांबाय थानो थाखाय बिथांमोनखौ जों सुबुरुन होदों आरो बिथांमोना जिखिनि जिल्लानि सिङाव बियाब आफादफोर दानो दङ बेखौ समायखिरा लानायनि उनावनो बिथांमोना दिनै बियाब आफादफोरखौ दाफुंगोन होननानै जोंनो मोनथिहोदों। खुलुमबाय। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै सुलाद लानो हागोन।